सेस मोनसेबो मोजां नुखायाखै नै साफा जों गावनि हायावनो सेफटि गैया होननाया ৰাস্তাতহে হৈছে আৰু কোনো পিকনিকৰ বা কোনো গ্ৰুপ আহি পেলাই বা এওঁলোকৰ লগতো কোনো গ্ৰুপ নাই ইয়াত কোনো গ্ৰুপৰ কথা নহয় हेल' खुलुमबाय रायजोफोर आङो दिनै दंफैयो लावथि दाखालि नोंथांमोना ससियेल मिडियानि गेजेरजों नुबाय थानो जानो हागौ नैबे लावहाटी पिकनिक स्पटआवहाय एसे आदिबासिफोर दावराव खालामनायखौहाय दा बै आदिबासिफोर दावराव खालामखालि हराव आं नैबे स्पटआवनो दङमोन जै दिन स्पटआव दावराव जादों ओइ दिन आङो भिडिअ लानाय जायाखै बिथांमोना नैबेयाव फैनानैहाय जोङो बेयावनो दङमोन आरो बे दखानाबो जोंनिनो जों साब्रै साबा पार्टनारशिप मावदोंमोन बेखौ दा बिथांमोना जोंखौ बेयावहाय दम होफैनायलाय नोंसोरो गोख्रै बेनिफ्राय थांदो 1 घन्टानि गेजेरावनो होननानै जोंखौ दम होफैनायलाय जोङो गासैबो लाइट टाइट माल माथा डाइनिं टेबोल बायदि बायदि बेखौ ओरैनो जोङो गारना थांजोबदों ओमफ्राय बिथांमोनखौ बुंलांदों जोङो नोंथांमोना नैबेखौहाय जेबो खालामनो नाङा जोंनि बे स्क्रिन खोंनायखौहाय जेबो खालामनो नाङा जोङो बुंनानै थांदोंमोन आरो ओमफ्राय अखानायै फैफिनबाय जोङो एकदम हासिला बायजोबबाय लाइट लांजोबबाय डाइनिं टेबोल लांबाय सियार लांबाय गासैबो लानानै थांबाय आङो भिडिअआ दङ आङो नोंथांमोननो देखायगोन नैबिनि उनावहाय आं बे भिडिअखौ मानो हगारनाय जायाखैमोन दावरावआ बारा जागोन खोमा साननानैहाय आं बे भिडिअखौ होनाय जायाखैमोन नाथाय दिनै आं बे भिडिअखौ होनानै होसिगोन आरो नोंथांमोननो देखायनि दाख्लैथ' गाहायनिखौ हासिनानै गोजौनिखौ लाङाखैमोन स्क्रिनखौहाय टेरपालखौ ओमफ्राय दिनैहाय जोङो फैफिनबाय नै जोंथ' सिफायखायाखै बेखौ जों माबा मोनसे आयेननि राहा लागोन होननानै जों सिफायखायाखै बेखौहाय दिनै फैनानै नायफैफिननायाव नुबाय दा गोजौनि टेरपालखौबो स्क्रिनखौबो लानानै थांजोब्बाय नोंथांमोन दिन्थिफिननि नायदो नै बेखौहाय दिनै हरावसो बोख्लायदों जानो हागौ बेयाव टेरपाल दङमोन आरो जोङो बेयाव टेरपाल खोंनाय जादोंमोन गोजौआव दिन्थिलाय दा टेरपालाबो लांदां जाबाय ओमफ्राय बेथ' हासिजोबखाबाय दाख्लैनो दा हासिजोबदोंसो नै माखासेखौहाय हासिसिननायसो नुबावदों ओमफ्राय नै बियो स्क्रिन गोजामोन गोजौआवहाय गासैबो बियो स्क्रिन गोजामोन आरो बेबायदि स्क्रिन खोंजोबदोंमोन ग्रिन स्क्रिन येल' स्क्रिन बेखौहाय गेजेराव येल' होनाय जादोंमोन ओमफ्राय ओरैजिं ग्रिन होदोंमोन दा बेखौबो लाना थांजोब्बाय आरो ओमफ्राय लाइटना ओरैबायदि दामि लाइट दङ डाइनिं टेबोल गंबेसे दङमोनथाय दा बै लेखायाव नायलासो मिथिसिगोन जोङो मा गोमादों मा गोमायाखै बेखौ जोङो कालेक्ट खालामगासिनो दङ जोंहा बेयावहाय गोबां खरसा जाबाय 2 लाखनिबो बारा खरसा जाबाय बेयावहाय दा बेफोरबायदि गोदाव सोराव दावराव खालामनाया मोजां जायाखै आरो दा बेयावहाय डिजि लाइट गिदिर दंमोन दामि बेबो साफा लांजोबबाय दा गोबां खहा बेबायदि खालामनो नाङामोन आरो दाथ' जोङो आयेननि राहा लानो गोनां जासिगोन जोङो बेखौहाय बिसिबां खहा जादों बेखौ सुफुंनानै होनांजोबगोन बियो टेन्ट हाउसनिमोन ओमफ्राय लाइटनाबो टेन्ट हाउसनिमोन जोङो बेखौहाय आदाय खालामफिननांगोन माखासे मानसिफोरखौ जोङो बेयाव हाबफैनायखौ सिनायखायो बिथांमोनखौ जोङो आयेननि राहा लानाय जागोन नोंथांमोना बेयाव रिगि खालार फुननाय नुनो मोन्दों बेखौबो जोङो गासैबो गावनि पकेटजोंनो बायनानै बेखौ जों साजायजोबदोंमोन आरो जोंहा बेयावहाय बे पिकनिक स्पट जोबजासिम दखान होनायनि जोंहा थांखि दङमोन बे थांखिखौ लानानै जोङो थाखा गरसे गरनै खामायनो होननानैहाय पार्टनारशिप मावफैनाय जादोंमोन दा बेफोरबायदि जाथाय खालामनानै होबाय जाथायाथ' जादों बै भुटान रडनाव गुरुबासानिफ्राय रनिकाटा दावखोनानै भुटान सहैग्रा बे मेन रडनावसो जादों बेनिफ्राय 2 किल'मिटार गोजान जायो बे रडना बैयावसो जादों नाथाय बैयावनि जाथायखौनो बेयावहाय हांगामा खालामफैनाय जाबाय आरो दा बिनि थाखायनो बियो दावराव जानानै दंथ'यो नोंथांमोना आं दाख्लै लानाय भिडिअखौ नायदो ओमफ्राय मोनसे खोथाया मा जै दिन बिथांमोना जोंखौ दम होफैदों ओइदिन आङो भिडिअ लायाखै मानोना भिडिअ लायोब्ला गन्दगला बारा जागोन होननानै आं सानदोंमोन नङाब्ला आंनि भिडिअआवहाय बिथांमोनखौ रोखा फेसखौ नुनो मोनजोबगौमोन दा नोंथांमोना आङो दाख्लै खेबना दोननाय भिडिअखौ नायलांदो ओमफ्राय जोंनि दखानखौ मा अबस्था खालामजोबखो नै नायदो रायजोफोर निङाबो देफायजोबदों नैबाव ओरैबायदि माबा खालामना गालांबाय आरो थाइसे थाइनै खामायनो होननानै दखान होबाय दा बेबायदि खालामना दोनबाय नै नायदो लाइटनाबो साफा
सेस हासिजोब्बाय आरो नै नायदो साफा बेदर हांग्रायाबो नाख्लायनानैसो गालांदों नै सेस हाब्रुं हाला मा दंमोन लांजोब्बाय नामा साफा लांजोब्बाय बुस्थुआ नै मैगङाबो लांजोबबावदों दा मैगंखौबो दैया माथो हरैनिखौ लांदों नामा दैया बेल' थांदों दैया बान्दोल मोनसे गैया बेदर थेदर साफा लांजोब्बाय डाइनिं टेबोल साफा लांजोब्बाय सियार लांजोब्बाय दे डाइनिं टेबोलखौबोसो जाबनानै दोनजोबदों ना जों बालुनाबो लांजोब्बाय लाइटना साफा हासिबनाबो गालांबाय लाइट टाइट गासिनोबो डाइनिं टेबोल टुबोल लानानै थांजोब्बाय साफानो बे हास'जोब्बाय नै डिजाइन खालामनाया नायदो ओरैबायदि सेस एफा मोजां रायज्लायनानै थांला बिदि खालामना दोनो लाइटना बै बैग्रियाव मोननै होदोंमोन बैयाव मोनसेमोन ना बेयाव मोनसेमोन लाइटना बैयाव मोननै मोनथाम दामि दामि लाइट गोजा बियो जिरायग्रा औवानि बानायनायाबो हनै थेर बेथेर खालामला बायजोब्बाय बेफोरबायदि हासिना गालांजोब्बाय ओरैनो डाइनिं टेबोला बेयाव गंसे देफ्लंना गालांदों डाइनिं टेबोला सेस मोनसेबो मोजां नुखायाखै नै साफा न'आव गंसे देफ्लंना गालांबाय डाइनिं टेबोलखौहाय मैया जिलि थिर बोरलाखौ नै बिदिनो सिखोमाखै नोंसोर पुलिस फैला ओरैनो मोनबा गालांदोंमोनलै बे जाथाया माबोरै जाया बेखौ खोन्थानो थांगासिनो नोंथांमोननो ओइच बिदि अयनाय मावोलै जायगाया थिग नङा नामालै थोद आरोबा नावखौ जेबो खालामाखैदां नायहैनां गाहायावहाय नावखौ आवलायाखैदां आरोबा কিছু করা নাই না নাও তো মেশিন তো ঠিকই আছে না ঠিকই আছে যেনকা বানাইছি এটা ঠেলা ছিল ঠেলা आरोबा नावफोरखौहाय जेबो आवलायाखिसै गोजौनिखौथ' हासिजोब्बाय लाइट लांजोब्बाय डाइनिं टेबोल सियार टियार दाउ हांग्रानि माबा साथि लहा खिथेन लानानै थांजोब्बाय फाग्लासो बैयाव थाव दंमोन नामा खालि तेल खालि आसिल' थाव फुरा भरायसे खालि खानो बिदि जायोलै अयनाय जादों जाथाया जाबाय महायबा खालामफैबाय महायबा मावनायाबा सोर मावखो खामानियाबा जेबो मिथिया हसिया लासिनो बेबायदि मावफैनाया मोजां जायासै बिराद अयनाय जादों लान्थ' जाजोब्बाय माथो सेस बिबाराबो बुखाजोब्बाय माथो ख्रेंजोबसो आच्छा सिफायजोब्बाय ने गिटनाखौ नै बिदि सिफायदों सोर सिफायखो बेखौहाय निजेरे फेमिलि रेस्टुरेन्ट सेस खालामना होजोब्बाय ने बेयावहाय दाबा दंमोन बिनि गेटखौ ओरैबायदि नाखुना गालांजोब्बाय नै मोनायाव सिफायफैनायनि जाहैबाय इयो ओरैबायदि दम आरो बर'नि जायगायावनो नायदो जों गावनि हायावनो सेफटि गैया होननाया है
बे खोथाखौ आङो बे ओनसोलनि थाखाय बुंलांनो सानो बेबायदि आखुथायनि थाखायनो नैबे जायगाया डेभेलप जायाखै जानो हागौ आङो बेखौ सानदों आरो ओमफ्राय जोंनि बे खाथि खाला ओनसोलनि गासैबो बर' सुबुंफोरखौ आं खावलायनो गोसो जायो बिथांमोना इसिबां जोंनि सायावहाय इनाय खालामोब्ला जोङो बिथांमोना ना फानो बायदि मैगं बायदि बायदि फानो बिथांमोननिफ्राय जोंनि बर' मानसिफ्रा बायनानै जानो नाङा जुदि सोरबा जोंनि बर' मानसिया बिथांमोननिफ्राय बायनानै जायोब्ला बेखौ रायजोआनो मोनसे डिसिसन लानानै जोरिमाना फोनांनायनि राहा लानांगौ अब्लासो बिथांमोना बुजि मोनगोन दा बिथांमोनाथ' जोंनि बर' मानसिनावसो खामला मावनानै जायो ना फाननानै जायो जोंनि बर' मानसियानो बायनानै जाजोबो बेजोंसो गोरिब न'खरा बिथांमोननिबो सोलियो दा बिथांमोना अनेक अयनाय मावदों आरो खामानिखौ दा दुखु मोनो गोसोखांब्ला बेनिखायनो जोंनि बर' रायजो राजाफोरखौ आङो बुंहरनो गोसो जायो जेसेबांनाखि नैबे ओनसोलनि नोंथांमोना डिसिसन लानांगौ आरो जोंनि बर' मानसिफ्रा बिथांमोननिफ्राय जेबो बायनोबो नाङा आरो बिथांमोननो खामलाबो होनोबो नाङा आं नैबे बाथ्राखौ बुंलांबाय চাওক সেইটো ঘটনা পিকনিকটো এটা অন্ততঃ তাৰ পৰা 2-2.5 কিলোমিটাৰ দূৰত আছে পিকনিকৰ লগত এই ঘটনাটোৰ কোনো সম্পৰ্ক নাই কাৰণ সেইটো ৰাস্তাতহে হৈছে আৰু কোনো পিকনিকৰ বা কোনো গ্ৰুপ আহি পেলাই বা এওঁলোকৰ লগতো কোনো গ্ৰুপ নাই ইয়াত কোনো গ্ৰুপৰ কথা নহয় এইটো ইণ্ডিভিজুৱেলি তেওঁ আছিলে লগত আৰু কোনোবা এজন যুৱক আছিলে আৰু সিফালৰ পৰা কোনোবা বাইকত আহিছিলে ল'ৰা দুজন পিকনিকটো এটা বহুত দূৰত থকা এটা বস্তু এটা তাত কালি মই গৈছোঁ তাতো দেখিছোঁ তাত কোনো তেনেকুৱা ধৰণৰ অপ্ৰীতিকৰ কথা গধূলি তেনেকুৱা তাত নাই